खुलुमबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय जेब्लाबो खामानि मावबाय थादों आरो मेजरथार हिसाबै जोङो सोलोंथाइ बिथिंखौ बांसिनै फकास खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। 2006 मायथाइनिफ्राय सोलोंथाइ बोसोर फोसावनायनि उननिफ्रायनो गुबुन गुबुन गोबां रोखोमनि हाबाफारिनि गेजेरजों एखमबा साइकेल रेलि एखमबा बेबायदिनो गोलोम बोथोरनि माबायाव फ्रि कचिं होनाय एवारनेस प्रग्राम मटिभेशन प्रग्राम बायदि रोखोमनि हाबाफारि लाबोनायनि गेजेरजों बर' बिजोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होबोबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै जाय बिथांमोनहा टप 10 मासि आवग्रिनो हादों बैसोर बिथांमोननो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जोङो फोसावबोबाय थानाय जादों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोसावनाय जाबाय। बेबायदिनो मिरुजों लोगोसे जिल्ला दख'रा दालाइसा मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनहा गाव गावनि बेन्दोङाव थानाय सेथि मासियाव आवग्रिनो हानाय आरो लोगोसेनो टप 10 आव आवग्रिनो हानाय बैसोर बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बरायबोनाय मान बावबोनाय हाबाफारिया जाबाय थादों। बेबायदिनो दिनै काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सा 14 फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ सेथि मासियाव आवग्रिनो हानायनि थाखाय बरायदों मान बावदों आरो बे हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै बेखौनो फोरमायनो लुगैगोन जे जोंनि दिनैनि लाइमोनानो दिनैनि फरायसायानो गाबोननि समफोरनि जोंनि हादरनि दैदेनगिरि आरो जोंनि बर' हारिनि साफा साफा फुंखा सुबुं जागोन। बेनिखायनो जों खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोम दिनै बरायजानाय जायफोर लाइमोनफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बिथांमोनहा आरोबाव गोब्राब नाजानानै फरायलांनांगोन। बिथांमोननि सायाव बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे आसा दङ। बिथांमोनखौ नोजोर बोनानैनो बिथांमोननि उन जोलै जायफोर उन्दैसिन फंबाय बिनानावमोन बिथांमोनखौ नोजोर बोनानैनो बांसिन थुलुंगानाय मोनगोन आरो फरायनो गोसो जासिनगोन आरो मिजिंथियो जोंनि साफ्रोम दिथागिरि बिथांमोनहाबो बिथांमोननि फरायनायाव सिगांनिफ्राय जाबायदि दिथा होबोदों आरोबाव बिनिफ्राय बांसिन दिथा होनानै बिथांमोनखौ इयुनाव साफा साफा जाफुंसार फुंखा सुबुं खालामहैनो हागोन आरो जोंनि साफ्रोम बर' लाइमोनफोरानो बेबायदि मोजां फरायनानै मोजांथार गोग्गो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै इयुनाव बर' हारिखौ मोनसे गेरेमसा मुलुगाव गेरेमसा माहारि दानायाव गाव गावनो साफा साफा फुंखा सुबुं हिसाबै जाफुंसार होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिखौ थुलुंगाखांहोगोन। गोजोन्थों। क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 30 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।